एथ' गरम साला बे साननि संथाफोरासो लावबोगासिनो नामाब्रा नङा बे साना बुमथिंजाय दावथ्रोदबोगासिनो बे थौलै दुगैनोसै होमबालाय गोजोमलाबायना थाहैनोसै दारागावफोरावनो गरमथार माथो थौ सरलपारायावनो बेयावसो बर' सिख्लाफोरा खान्दा खान्दा गाननानै दुगैसोगारोनो सकियावनो थांसै थौ बेयावसो नेपालि सिख्लाफोरा साफा साफा फैसोगारोनो जाम्बाफोर थौ भैरबखुन्दआवसो मोजां बेयावसो हारसा सिख्लाफोरा बिकिनिल' गानना दुगैनो इन्टारेस्ट जागोन नार्सायनो नायजन गरमाव दुगैनो इरि थांनाया नार्सा सिख्लाफोरखौसो नायनो थाङो नामा ओरैबा बहा थांना ओइ गरमखाय दैमाफोरावनो दुगैनो थांदोंमोनलै जोङो आंबो थांगोन होनबालाय आंबो थांगोन ए माथो रोदों रोदा गोदा गोदि ओंखारजोब्बायलै हिनजावफोर थाबा जेरावबो सान्समोन माबा बेरायनो मोना दत नोंसोर बाजै थांना खोमालै जों सेंग्रा मानसिफोरा एसे उसुबिदा जायो नोंसोर थांफाबा जोङो जाङिया गाननासो दुगैयो होनलाय माथो जानो बे नोंसोरनि आमेरिका नङा मिथिबाय गोदाव सोराव माथो जानो लाजिया आंबो लन्थं दुगैगोन होनबालाय टेन्टुआव माबा नुनुआव बेलाव बाजागोन मिथाखावब्ला नार्सा बेदर हांनायजो बियार गंसे इरि केन बिया लानानै दैयाव गोजोमनानै बयाखै नार्सा तामान लोंनो आन्दो दगले बोथोरा गरमा थुथुदो होनबालाय आंना थांनोबाथाय थांनो आन्दोलै गरमानो अभारद्राय सरलपारानि दैसा सेराव नोंखौ लोगो मोननाया अन्थाइ थाफायाव गादलुनलायना जलदब जोङो गोग्लैनाया सासेसो दुगैग्रा सिख्ला लोगो मोनफानायबा अयथासार डाबल इन्टारेस्ट जाबायमोनलै रखरा थौलैया गै थांनोबोला दारागाव हाजोआव थौलैया गै थांनोबोला सके दैमायाव गोजा बियार गारदावहैनो दारागाव हाजोआव बोरो सिख्लाफ्रा बोरो जों गोजा बिरदाव गारदाखौ ना जों बायना होगोन ना बियार बोरो सिख्ला लोगोआ दुगैनो फैनाया मा सिख्लाल'ब्रा दा जायै लोङै आराम दुगैनानै थांनांगौ मा सिख्लाल'लै बा सामथाय गावना हिनजाव फैफानायखाय दुगा जादोंना नोङो इदिना मारायफोर सिख्ला दुगैनायफोरखौनो थाबाय था नोंसोरो फाग्लाफोर हिनजावबो लानो रोङा मानोबो रोङा बाजै नोंसिनावनो आमेरिकायाव थांनानै सोरनावबा एमब्रायबाबो गोरियाफोर थाहैनांसिगोनलै बेयाव माथो बड'लेण्डनि सिख्लाफोरा जोंफोरखौ नायथारा माबा हारसा बांगालफोरजोंसो गोसोलाबायनानै बुथार जालाबायो जोंहाथ' गैयालै हले नार्साया बाङाय गोरों जाबानो दाना ना नैजोनि सिख्लाफोरनि लेभेलखौ गुवाहाटिफोराव थानानै दा बर'खौनो रायलायबोनाय नङा दसन बयाखै लेभेल जायो थिकादार साख्रि गोनां हौवाफोराल' बिसिनि थाखाय हौवा बायदि मिथिगोन ना थाब खालामदो थाब दुगैनोसै दा मोनाबा मोदाया थिगैगोन रखरा मोदाय होननायखाय दासो गोसोखांबाय आं खख्रें अजा हरनाय साइकेल सेनखौनो गाननो बावरबाय आं फैबायलै फैलाय गानबोबानो जायो दाख्लै नुवाखै गानस्लाबनो हायियाव बोरै ओंख्रि जानाय आंहाथ' जानजियाव गानबोखादोलै आं दा दुगैबा हाफपेन्ट गानना दुगैनांगोन ना लन्थं दुगैनांगोनलै हाफपेन्ट गानना दुगैनो हागोन दे नांलायालै गथ' मानसियालाय मा जानायखाय लन्थं दुगैनो हागोन दे मैथाखौब्ला लन्थं नाङालै आन्थि फैनो सिगाङै आंबो एसे देरबायथ' आंना नुनुआबो एसे देरबाय देखायजाला गथ'आ जिखियानो जा आसोलफोर दिनै नोंसोरो फाइनालि आंनि बे रिजर्टनि दैमायाव दुगैनो मोनसिगोन सरलपारायाव बेलाय नोंनि मालानि रिजर्ट जाखो बेलाय पाब्लिकनिसो दा बे दैमायालाय दा होमबा आं बिनि नमिनेटेड सिअ'ब्रा दे होमबालाय नोंनि रिजर्ट बा जोंनो दिनै मा फेसिलिटि होनो हागोन होमबालाय नोङो अनलि एभेलेबेल फ्रि दै फ्रियावनो दुगैनो हागोन जाम्बा बेलाय माथो दैमायानो अलरेडि फ्रि दै होगासिनो होमबा आंनिफ्रायबो डाबल फ्रि दै बाबानि बखिनायाबो फ्रियावनो ओरैनो दै होमबा नोंसोरो 5 स्टार हटेलनि सुइमिं पुलनिख्रुइबो साबसिन नेचारेल अर्गेनिक दैयाव दुगैनो मोनसिगोन नोंसोर दिनै होमबा दैयाबो आर्टिफिसियेल थायो नामा होमबा थायोब्रा जाम्बाफोर नंनाय मालानि 5 स्टार हटेलनि सुइमिं पुलफोरखौ मला थांनायनि ओइ बाजै नोंखौ सिगां लाबोयै समाव बि दिलाव थायोमोन ना बेयाव लिट्रिन साफा खालामग्रा जाहैदोंमोन बेयाव नुदों खोमा मोद्ला नोंखौ थाङो माला दिलाव थानानै लिट्रिन साफा खालामग्रा जाखांलाय बावबाय सिगां बाजैखौ लाबथ'यैयाव नोङो आमेरिकायाव थांथ'यै समाव लाजिदों नोंखौ र' बैजादि खालामनाय आंखौ नाखसैनो नायसन कानै सिख्ला फैदो र' बयाखै खान्दा फैदो दख'लै मेत्ते हलै
मालायनि नुसारनाय गाननायफोरखौ नायनानै थायाबा जोंफोरालाय माखौ नायनो बिनि थाखायसो बुयो सेंग्राफोरा आंबो बिकिनि गाननानै दुगैनो हागोन नामा ओइ बिमा मोनगोनसो आमेरिका नङा बियो बड'लेण्डसो नोंसिनि कालसारा बिदि गानना दुगैनो हायाबा जोंना बिदि हाया दुगै जागोन नांलै बाजि माथो जानोखाय सेंग्राफोरा मेगन जिलायनाय नायगोन आरो नोंसोर गानदावना देखायबासो गुबुनाबो चान्स मोनगोन ना होमबासो जोंनाबो जायगाया आमेरिका बायदि जालांगोन गुसुग्रा लाजिया नोङो आंनि हिनजावखौ बिदि बुंनो बिबाजैखौनो एकदम दैयाव जोख्लाय हरदों Hello, is that river called सरलप? Oh, yes, मेदामोन Okay, thank you. where मा होनोमोनलाय ओइ सामथाय नोंसोर बबेनिफ्राय फैदों होननायखौ मा होनोमोनलाय जाम्बा नों रोङा र' आं रायलायनि where are you from होन where are you from माबा where are you from beautiful girl We're from Australia. are you terrorist No. मा जाम्बा terrorist बिलाय tourist नामान tourist Yeah, we are tourists. We came to visit this river. Many people told us that there is a beautiful river called सरलपारा. So that's why we are here. मा होनखो बारा बुजिसोबलाङासैलां सरलपारायावबो बोरै फरायना फैलांखोब्रा थोद जाम्बा मालाय बेरायनो फैदों खोमा हेलो सिस्टार एक्चुअली माय वाइफ also foreigner she also from USA if you don't mind you can also join us एकेलगे माबा we are betting in the माबा है मानगोनथाय Okay, glad to hear that. Is that river deep? I think the water would be very cold, is it? Oh yes आयो फंबायसो माथो ब्लदनो इसोर रायलायबाबो सानदोंमोन आं बारा रोंलायबो नायलाब्रा एसे ताजा गरममोन बुस्थुफोरा माखासे फरेनार सिख्ला माने फैलायग्रा जाबाय दखले सरलपारायाव बयाखै बयद' फेमास जाबाय नामाले ओरैनो थास्लाय बिसोर दुगैनायावनो सन्देर हैफानोसैलां आया ओइ जेबो जाला जानाय थानाय बाद दे फरेनार सिख्लाफोरजों दुगैनो मोनबालाय माथो माखासे मा रखमैनो बोरै खैदिदारो खान्दा गाननाय इरि नुनायखायसो थानायनि थांथारबाय नामायलाय मेक्सैनो जाबादि गाननानै दुगैनो नागिरदों बिसोरो दा सेंग्राफ्रा खम नायसिगोन बिसोरखौ जानो बेरायनो फैनायाबो मानो बिसोर बिदि गाननो नांगौथाय जों सेंग्रा देरनायालागि देनांनो बर'नावबो इदि गानग्रा जाजोबा हामगौलै आं गाननांगौथ' समागे अभद्र आरे बाबा आं फिउचारनि बाथ्रासो बुंदोब्रा उननि बाथ्रा साननासो बुंदो दे माबार मा जानानै दुगैनानै थांनांसिगौ दे होमबालाय रानलायदो थाब जानानै दुगैनानै थांसैलै आयो सालिफोरखौ बेयावनो थानानै एसे नायखुमानानै एसे इन्टारेस्ट लानोसैलां मा एसे गुदुं गरम गुफुर गावदां रग' थारलै बोरैबा जुदि बे जिबन मोनसेयाव बेबादि सिख्लाखौ आंनि अननायनि फान्दाव फोनांनो हायो आय आं मा जालांगोन आं मिथिलांदा आरो दानो दुगैनायाव सन्देर फैनायसो गेलां ओइ नालै बोरैबा सोमब्र' जागोन माबा नारसोम जालाबायगोनसो Somebody looking for us behind. Oh, what a nonsense, man. आंखौसो माबाफोर बखिदों नामाब्रा ना लेंहरदोसोबा सरलपारा दारागाव सखिफोराव बेबादि बर' सिख्लाफोरा दुगैनांगौबा गाननानै सानफ्राबो फैगोन लां रखरा